Hi, good morning guys. Này biराद kuasa खुदों माने kuah खुनायजोंनो जेबो बिफां लाइफां नुहुरा गाइस नोंथांमोना देखायगोन आङो माबायदि kuah खुदों बिराद गोजाङो आरोना गोजांनानै थानोनो हाया माने स्लिपिं बेग लाबोनायखायसो माने जि आराम उन्दुनो हादों मोजाङानो थानो इन्ट्रेस्ट मोनदों बारा गाज्रि नङा मोजाङानो मोनदों माने जोङो टेन्टआव थादों आरोना इयाव भारा थायो माने फैसा होनानै थायाखै जोङो टेन्टआव गावबा टेन्ट लाबोखादों नालाय जों थारो दायो देखायलांगोन आं गाइस जोंनि टेन्टखौहाय ओइखिजाय दङ माने आं मोखां सुनो फैनाय बाजिनो माने भिडिअ लानाय जाबाय आरोना जा गोजांखायो माने जा गुसुखा आथिंखौनो दोननो जायगा मोना माने गुसुआनो सुहाबजोबो नायदो कुवासाया माबायदि खुदो नायदो सब कुवासा गोजा आरोना बैखिजाथ' नुहुरखाया माने बैखिजाय जेबो नुहुरखायाखै बैफोरनो टेन्टफोरा नायलाय गेजेर गेजेर गावबागाव टेन्ट दंजोबो माने बैखिजा माखासे दङ दा देखायगोन आङो बेनो आरो जों फैनाय जायगाया गाइस जेखौ जुकु भेलि होनो बेखौ नुफैबाय साननायफोरा जाफुंबाय गाइस बिराद साफा आरोना बारा गाज्रिथ' मोनाखै मोजाङानो मोनदों माने गोजोननाय मोनदों आरो फैनानै बिराद फुर्ति बारानो सिउ सिउ बारबाय थायो नै बिराद गुसु आरो जोङो मर्निं टाइमाव माने मेगि संनो लादो आरोना ओमफ्राय दा जोंना आदा सुजुमा मोना मेगि एवगासिनो दङ आं देखायनि आं जोंनि मेगि एवनाय जायगाखौ देखायनि नै बेलाहि जों एवगोन गाइस एवग्राया माबाया लिडारा गाइस माने लोगोफोर गाइस माने जायो मोसौ गाइसफोरनाव मोसौ गाय जार्सि गाय होननाय जायो पुरा जोंखौथ' नोङो हेलौ गाइस होनबाय माने हेलौ मोसौ जार्सि गायफोर होननाय जाबाय ओमफ्राय नोङो मा नोङो दामब्रि एक्चुअली सासे इउटुबारा माने हेलौ गाइस होननानै बुङोबा हाय दामब्रि होनना बुङो माबायदि मोनदों आदा बिराद मोजां मोनदों ना इयाव फैनानै ओरैबायदि मोजां ओमफ्राय दा सबसे स्ट्रें नों पावारफुल जागासिनो हानायानो नोंसो नोंसो आरो टप्लायाबो नोंनानो देरसिन ना मा देरसिन आच्छा मानसिनि समान खालाम मानसियानो गाहाय जोलाबजो मोजां मोनदों बिराद बरिया आरो फैबावगोन माबायाव गोलैनाय जाय जानुवारिफोराव फैगोन दे जानुवारियाव खेबसे फैगोन जानुवारियाव फुगायाव फैगोन ना मायाव फैगोन बेवहायनो फैगोन खुगायाव फैयाब्रा रियेलियावनो फैमारगोन रियेलाव मेगि एवना जानोसै माने बारा साफा सुफा खालामनाय जायाखै आरोना बनफोराबो बेयावनो दंखायो नालाय बनफोरखौ आं देखायगोन र' गाइस मेगियानो जोंना बुरजाथार लाबोफादो पलिटिंस लाबोफादो बनफोरखौबो आं देखायगोन गाइस सेफ्ले आदा सेफ्लुबाय नैबेयावनो बायनानै मोनो बनफोरखौ गाइस नायदो थाखोनो बनफोरा हायफाय बिराद माने गुदुं खफ' गयो आरोना जोंनाव बिराद गुदुं हां गबोयो माने बिराद गुसु जायगा नालाय मा कुवासा खुनायदो मोजांखौ नुवाखै भिडिअफोरखौ नै जोंना जाथारसिगोन मेगि एवग्रायाबो हाय होनहरब्रा गोथावथार एवो नै जोंना बिथां खोरोमसार बर' हाय होनहरबा मेगनाव माबा हाबदों उखुन्दै हाबदों गाइस नै मेगि जानो नागिरबाय दायो मेगि जा टेन्टनिफ्राय इयाव फैलायबाय जों गाइस माने गुसुथारमोन नालाय इयाव फैथ'बाय जोङो एसे अखा थाइफ्रिगासिनो दङ
गोथावथार जादों मेगिया जाग्रोनि आङो दा लाबावगोन गोथावथार जादों जाग्रोनोसै नुखाया खुवाया मा होनो आरो ओइनो टेना जोंनिया गाइस अखा हादोलै बिराद खस्थ' नै आइ र' दा साफैगोन नै चन्द्रिकाजों आंजो ओमफ्राय इसोरो नैबेयो खोरोम आदा सुजुमा ओमफ्राय चन्दनमोननि साथामनिबो ओमफ्राय नैबे जोंनि र' सिंखौ देखायगोन दा अखा हागासिनो दङ ओइ नैखिजायबो टेना बेयाव बिराद दंमोन दै गाइस ओमफ्राय बख'जोब्बाय मालाय खावसे थांसिगोन दा 8:30 बाजिदो जोंबो दिनैनो थांनो हानाय दा देखायगोन र' सिंखौ नुखाया माने कुवासाजोंनो गाइस कुवासाखौ नायलाय कुवासाखौ नुखाया माने फटकल' नोंनाथ' र' इसे साफैगोन माने थ' निनि खेवहैनोसै सापाटार दे जागोन दे टेनफोरा बिराद इयाव जायगायाव बेवहाय जायगायानो गैलायलायामोन गाइस सब बेवहाय टेन खाजोबो बेयाव सब टेन गायजोबो गाइस ओइ जोंना थगल'सै नायदो बेवहायनो दंफैयो जोङो बे जुकु ओमफ्राय दा बेलियाव थांगोन बिराद कुवासाजोंनो नुलायलाया दै गाइस एकदम बाइकसो देखायनो र' गाखोनानै वाव एखिजाया हाजो दङ नै गाहायाव हाजो गोजा ओमफ्राय कुवासाजों नुवा आरो ना नुवा इयाव Hello guys. Hai. Angku नुवाखै आदा सोरखौ लोगो कैसे तेरी खुद गर्जी नै मेथाइ दामना होबाय ना धूप चुने ना छाव कैसे तेरी खुद गर्जी मोसा दे सारिबो दे मोसा फुर्ति मोसालाय नासिबि लंपेन्ट गलांसिगोन खोमायना पेन खुल जाएगा पेन तो खुल जाबो जागु सुखा कुस्तार गाइस जों नै खेबसिगोन दा टेनखौ सिंखौसो खोन्थानो मोनदिया सेनखिजायसो खिथानांगौ खुलिनोसै जोङो गाइस नाय बेखिजाबो नै जों दहाय ओंखाम जों दहाय मेगि संना जानाय नङा इनै किचेन रुमानै दहाय मेगि संना जानाय गैया बेखिजा बाथरुम वाव कुवासाजों जेबो नुवा दे गाइस खस्थ' मोनबाय बिस्राफ्रा खुलिलाय गायलाय लान्थ'थ' जाजोब्बाय नै न'आ जोंना नै बिदिखौ बयो आरोना सिङाव उन्दुनाया ओइ नोंसानिया मा प्रडाक्ट साफायगासिनो दङ जिरायग्राफोरानो जि मोजां खालामना दोनदोंमोन